सा-सानजा भारतआव बोथोर सोलायनायनि फोजोबस्रांलु गोहोम। बोथोर सोलायनाया आबादारिफोरनि सायाव थोंजों गोहोम खोख्लैदों। जुन-जुलाइ दानाव आबाद फोथाराव माइ गायनांगौ समाव बिगा-बिगा हाया रानस्रावनानै दङ, जाहोनाव आबादारिफोरा जिंगायाव गोग्लैनांदों। हादरजों लोगोसे सा-सानजा भारतआव बोथोर सोलायनायनि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। हादरनि बबेबा जायगाफोराव दैबाना लोमसावदों, गुबुन फारसेथिं गोबां जायगाफोरावनो अखानि आंखालाव रानस्रावनानै दङ। सा-सानजा भारतआबो बेनिफ्राय रैखा मोनाखै। दैज्लां बोथोरनि सिगां सा-सानजा भारतआव जेसेबां हारनि अखा हायोमोन, नाथाय दा जिंगासिथावना। जुन-जुलाइ दाननि समाव माइ आबाद फोथारा रानस्रावना थानायाव आबादारिफोरा खाफाल हमनांदों। गोबां आबादारिफोरा बोसोरनि जानाय आदारखौ दिहुननो गायनो हायाखै माइखौ। बोथोर बिगियान बिफाननि बायदिब्ला सा-सानजा भारतआव जुलाइ दानावबो खम बिबांनि अखा हागोन। गुबुन फारसेथिं अखा दै गैयैनि जाहोनाव लोंग्रा दैनि आंखालजों जिउ खुंनांदों गोबां थावनिनि थागिबिफोरा। नखराव थानाय दैखर दमखलफोरनि दैया रानलांनायाव जिंगायाव गोग्लैनांदों। बे बिथिङाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया सुबुंफोरनि लोंग्रा दैनि जेंनाखौ सुफुंनो राहा लादों। मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया गावनि बियाबाव थानाय गोबां गामिफोराव लोंग्रा दै जगायना होदों। दिनै आसार मासनि 31 अक्ट' जाबाय। 31 अक्ट'सिमहालागै जोंनि गायनाय फुनाया जोबखांसिगौ आरो सोमखोर महर लाखांनानै जोंनि गोसोआ गोजोनलायसिगौ आरो दिनै गायनो हायैयाव जोङो जोबोद दुखु, अखा गैयैनि आरो बान्दोनि दैयाबो जोंनि दुब्लियाव हाबा आरो गसासेबो गायनो हायाखै दिनै जोंनि बे फानबारि फोथाराव। गोबां आबादारिफोरनि हाया बिगा-बिगा रानस्रावनानै दं। जायफ्रा बरिंजों गायनानै बा दै सारनानै गायदोंबाबो थुबसा-थुबसि गावजोबनानै दङ। बेफोर माइया रानज्रिंलांनो हमदों लासै। बोसोरसेनि जानाय आदारखौ जों माबोरै दिहुननो आबादारिफ्रा दुखु नांनानै दं आरो। सरकारा बे बिथिङाव दै जगार खालामनानै होयोबा जों जोबोद गोजोनगौ आरो। दैनि थाखायथ' बिराद खस्थ'नि थाखायनो बेबायदि लामा सामाबाबो आजावनानै लाखिनांगौ जानानै फैदों। दंखलमानि रानलांजोब्बायबा आरो जेनेबा दैमायाव दुगैहैनोबो दैयानो गैला, रानजोबलांबाय। बिदियैनो दा खस्थ'यैनो सोलिनानै दङ। गायनो फुनो गैयानो, गायनोनो मोनाखै रावबो। दैनि थाखाय बेसे खस्थ', माबोरै गायबावगोन? अखा गैया, बांखा गैया आरो दैयानो गैयाबा। जोंहा जा माबा धनन्जय बसुमतारियानो होगासिनो दङ। बेनो दा गामि राननानै होयो। बे होआबाथ' जों उफायानो गैया।